তিনি गोथार सेनासाल हायं नफां हायं सुनानै मता कत बाबा गैया তিনি हसनि सासनि बयनिबो सारबाय पशु पक्षी बै तंलामनि उल তিনি चनै याकाय बिसानि बाङै चनै याकाय थाखा ओंखे बनि जे हसनि सासनि तंलामनि तांबो तां सावंबो तां जे हामारि तै फेमानि माइबा खुलबार तै फेमानि बन जतनि बनि बोसारनि थानायावबो आसिबा रयक्लां थां माइबा खुबा रयक्लां थां बनि अलसानो ब थांमानि सिगांगो थायाखौ सिगांगो दिनै माइलमा खुलुमानो पजा बावै बिसानि बाङै बहाय क्लांथां फैला जों दिनै जत जोंनि हदानि बोसाराव जारा मथाय कत बाबा गैरानो पैत थांनाय जत बरगराव दिनै सेना सालनि जतनि नवनो असाय खामा जगातेयै माइलमा खुलुमा पजा खायदों जतनि नखुंगोनो अमायखे जोंनि माइलमा खुलुमानि थानाय बाबा गैरा जे बिसानि बाङै पजा बावक्लां थांमोन बनो दिनै जतनो सासावै सेदेबै जतनो नवबरं ताबाव माइलमा खुलामा पजा मतामति पाइमादि गिसिं तंबाय हाताबाव थांतमा हमाय कारण जोंनि मथाय कत बाबा गैया हसनि सासनि तंलांफोर जतनो सिबायो बो बाहायखेबा जोंनो तंथथखौ क्लां थांका जोंनो बाहायखे आसिबा रयक्लां थांका जोंनो बाहायखे सक्ति रयक्लां थांका जोंनि मथाय कत बाबा गैया अमाहाय कोनो मतायनो हसनि सासनिखे पूजा गैया जोंनि मथाय कत बाबा गैया अमाखे हसनि सासनि पूजा गताक्लाय एमन बावंखा विशेष कै पाइथादि किसे वाति वाल अमाय वाति तो वानायनो कारण पहिलाव से वाति वामनि कारण पूजा हंगे अवश्य वाति माओ अरनि थै सैनो सु ठीक कमाहायनो अमायकेनो थै सुवानि थाखायनो वाति वाल हा ओ वाति वामनि जागाव किसु सिनि पुन्नाथिराव किसु असुबिदा हातबे मारातबे असुबिदा अंगिया जतनो फाइ साबायबाखा ताक्लाय हायखे मताय गुरिमानि इयाख माने विशेष के तालबो जाजाक ओंखाय सातंबो बिसे दंया नगवारबो सिसे खूब तंथक ताक्लाय इंहा माहि जत साफायबायो अमाहाय हानि बाङै चिनि मताय कत बाबा गैरानि महिमानो जों सामाया बर्तमान तमा बोथोनो रयक्लां थांका जों सुदु सारोखा बो अवश्य जोंनो रयक्लां थां रयांगिया जों ता बुसकाम बिसा जों बनो जतनो मताय कतनो नाहय खुलुसावैनो सेजेवैनो मातंलायनाय बनि उला जोंनि माइलमा खबामानो जों ताइबो शुद्ध दिनै वाइसे सेनाया जारा जोंनि मतायनि सामं थांनाय राव पुजारी राव जेमन हदा आखरे थेरे सुरु खायै अचाय नि बारवा धरिया बरक तो दिनै सेना पूजा खायमिया कारण अरसिख हंके बरक दिनै जेमन बृहस्पतिबार सेना पूजा अंतै बुसकां बृहस्पतिबार सि चिनिके सेना पूजा मा खायफिनाय अमायता कारण सेना पूजा जों दिनै माइया बुसकां बिसिबार खायनाय हंके जारा दिनै अरनि मताय लग तंनाय बा पुजारी असाय धरिया राव बुसकां बृहस्पतिबार से सेना पूजा खायनाय बरक अमायके जों मताय कत बाबा गैया बाय साखलाय क्लांजांला बाबा गैया बाय सक्ति रयक्लांजांला बुसकां बसर कसां कासिनि हदा कक थांनाय बुसकां बसर चिनि बाङै माइबार खबर क्लां थांनाय वाति पाति ठीक ठीके फायनाय अमाहायकेनो चिनि मताय कत बाबा गैया जोंनो जदिओ बबुखौ बाय सायफानो चिनि श्यामाव बहागे साइक्लां थांला अमाहाय ताहानि बांनो चिनि मताय कत बाबा गैया नि महिमानो जों सामाया ब बाहाय खाय दं बाहाय खायनाय ब नो बनिफोर नो ब खायो खायांगिया कारण जों बिश्वास मासाव मताय कत बाबा गैयानो जों आगेबो सालायो चिनि मताय कत बाबा गैयाहाय सारा विश्व जे मताय तमनि चिनि मताय कत बाबा गैयाहाय इंगिया कारण हानि बांसि जों मताय कत बाबा गैया मानो विश्व जदि 33 कोटी तंला 33 कोटी बिसियो मामलासे कतकुनो चिनि मताय कत बाबा गैया अमाय जोंबो आगेबो मासाव आगे जत मन्दिर बन्ध दंफोरबासि चिनि मताय कत बाबा गैया पूजा चलैसिमा दं हानि बानो जतनो बिश्वास चिनि मताय कत बाबा गैयानो कथांनि बिश्वास माचाव अरनिवा आगे शुद्ध चिनि जमातिया सिनिसि हसनि सासनिके मताय कत बाबा गैया लगे थाङो ताक्लाय मुस्लिमबो हसनि तंलाय दं बिसे देवब्रह्म हसनि तंलाय दं
riang takurubo hosini tonglai tong taklai chini bawa goijago age kri tabok tong karon chini motai koto bawa goira ni mohi mano tiluk tiluk sibai ma theke ne age je jaga purao kowa 1500 bang na hake tabo hake 3000 ngthang omahai hani bangini jotto no tini sena puja motai koto bawa goira sangnam thangu ani ni bisho bororok te hoda bororok joto buku borok no kha kaham rogoi tini ni sena sal kathani koktoma samono orono ang komosoi rokha jotono sena sal ni bang hambai